मोनसे गोजोनथाव खौरां। भारत हादरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बाख्नायजादों। खोला आमेरिकाया भारतनि गाहाय मन्त्रिखौ जोबोद बाख्नायदों। नंगौ, खोला आमेरिकायाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बाख्नायदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोजौसिन सन्मानखौ होदों। गुयानानि द अर्डार अफ एक्सिलेन्स बान्थाखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गथायनाय जादों। थारैनो बियो जोंनि भारत हादरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। गुयानानि आफादगिरि मोहम्मद इरफान आलीआ भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गुयानानि द अर्डार अफ एक्सिलेन्स बान्थाखौ गथायदों। बे सन्मानखौ गुयानानि आफादगिरि मोहम्मद इरफान आलीआ जर्ज साउनि स्टेट हाउसनो होदोंमोन। मख'नो गोनांदि बे सन्माना 140 कौटि भारतारिफोरनि गोथार सिनायथि। मोनसे गोजोनथाव खौरां। भारत हादरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बाख्नायजादों। खोला आमेरिकाया भारतनि गाहाय मन्त्रिखौ जोबोद बाख्नायदों। नंगौ, खोला आमेरिकायाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बाख्नायदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोजौसिन सन्मानखौ होदों। गुयानानि द अर्डार अफ एक्सिलेन्स बान्थाखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गथायनाय जादों। थारैनो बियो जोंनि भारत हादरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। गुयानानि आफादगिरि मोहम्मद इरफान आलीआ भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गुयानानि द अर्डार अफ एक्सिलेन्स बान्थाखौ गथायदों। बे सन्मानखौ गुयानानि आफादगिरि मोहम्मद इरफान आलीआ जर्ज साउनि स्टेट हाउसनो होदोंमोन। मख'नो गोनांदि बे सन्माना 140 कौटि भारतारिफोरनि गोथार सिनायथि। मोनसे गोजोनथाव खौरां। भारत हादरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बाख्नायजादों। खोला आमेरिकाया भारतनि गाहाय मन्त्रिखौ जोबोद बाख्नायदों। नंगौ, खोला आमेरिकायाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बाख्नायदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोजौसिन सन्मानखौ होदों। गुयानानि द अर्डार अफ एक्सिलेन्स बान्थाखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गथायनाय जादों। थारैनो बियो जोंनि भारत हादरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। गुयानानि आफादगिरि मोहम्मद इरफान आलीआ भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गुयानानि द अर्डार अफ एक्सिलेन्स बान्थाखौ गथायदों। बे सन्मानखौ गुयानानि आफादगिरि मोहम्मद इरफान आलीआ जर्ज साउनि स्टेट हाउसनो होदोंमोन। मख'नो गोनांदि बे सन्माना 140 कौटि भारतारिफोरनि गोथार सिनायथि।